दिनै हरखाबै बेवहाय जोङो ज' गामिनि गोजा जिरायनायनि मोनसे लाहार फाहारखौ खालामनाय जादों। साननै सिगां गामिनि गावबुरा बिथाङा आंनि न'आव थांनानै दिनैनि जुथुमनाय मिटिंनि बागै बिथाङा सावरायहैदों आरो दिनैनि नैबे समखौनो थि खालामनानै लानाय जादों। बिथांमोननि खुगानिफ्राय आं बेखौ मिथिनो मोनदोंमोन जे जोंनि गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जायफ्रा दासिमहालागै बिपिएफजों गैथ'वामोन बिथांमोनहा बिपिएफआव फैनानै खामानि मावफानो गोसो आरो जों बिथांमोनखौ ज' लानानै आवगायलांनो थाखाय गामि हिसाबै मोनसे थांखिखौ लानाय जादों। जाय जाय बिथांमोनहा फैगोन जों बिथांमोनखौनो ओइदिनखालि बरायनानै बे मेलखौ खुंनो थाखाय थिम थाम खालामनो गोसो जादों। बेयाव नोंथांखौ दसेब्लाबो नांगौ होननायलाय आं दिनैनि समखौ बिथांमोन बुंनाय लेखा बेवहाय मिटिं खुंनो लानाय जाबाय। आं मोजांबो मोनबाय। गामिनि गोबां जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव सानफ्रोमबो मोखां नुलायग्रा गामि दरसेनि आइ आफा रायजो राजाफोरखौ खौसेयै बेवहाय मोखां नुलायनानै लोगो मोनलायनानै आरो जयैनो उननि बेलायाव राजनितिनि फोथारावबो थानानै खामानि मावनायनि जे मोनसे जोंनि आइ आफाफोरनिफ्राय ओंखारदों बेफोर बाथ्राखौ साननानै गोसोआव मोजां मोनदों। मोजां मोनसे आगान सुरनाय, मोजां मोनसे लामाखौ बोजबनाय आरो नोंथांमोननि गेबें साननाय बेखौ नुनानै आंहा गोसोआव थोजासे गोजोननाय मोनदों। गावनि आंगो गामिनि रायजोफोरखौ गोसो गोरबोजों बेसेबां अनो, बेसेबां मोजां मोनो, गामिखौ बेसेबां मोजां मोनो, बेसेबां अनो, बेखौ आङो दिनै नोंथांमोननो हयथ'बा बुफ्रुनानै बुंनांगौनि हयथ' आं सानाखै। बे आंनि गोसो गोरबोआव दं। गामिनि अबस्थाखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो, गामिनि आइ आफाफोरनि साननाय हनायफोरखौ बोरै मोजां लामाथिं लांनो हायो, जोंनि गामिनि महर मुस्रिखौ बोरै गुस्लायहोनो हायो, बे साननाय सिन्ताधाराया आंहा आंनि गोसो गोरबोआव जेब्लाबो दंबाय थायो। सोरजोंबा सावरायनानै बेखौ बुंथिनानै लानायनि बाथ्रा नङा, सोरनिबा सिगाङाव फोरमायनायनि बाथ्रा नङा। आं बे गामियाव जोनोम मोनदों। बे गामिनि बाथ्रा खोथाखौ सिन्था खालामनाया दिनै आंनि बिबान। गामिनि रायजोफोरनि गेजेराव अनलायनाय, गोरोबलायनाय, खौसेथिखौ, गोजोन सान्थिखौ लानानै रुजु रुमु मोजाङै रायजो जालांथों बेखौ आं लुबैयो। गावजों गावनि गुलाय गुजाय, गावजों गावनि एना एनि रायजोफोरनि गेजेराव जाहाथे दाजाथों। नों देरनायखौ आं नायनो हाया, आं देरनायखौ नों नायनो हाया। सोरनिबा मोजांखौ सोरबा रोंनाय रानायखौ सोरबाया नायनो हाया, सोरबाया हिंसा खालामनाय, बेफोर थासारिया जोंनि गेजेराव दाफैथों। समाजाव, राजनितियाव, जोंनि रायजो जानायाव, सानफ्रोमबोनि जिउआव खुनु प्रकारे जाहाथे मोनसा गसा हिंसा हिंसि जाया, गुलाय गुजाया जाया। बे आं दा बुंबाय थादों, उपाय गैया। देशखौ जोङो राजनितिजोंनो खुङो। जिहेतु राजनिति नेताफ्रानो देशखौ सालायो। बे सिस्टेमनि बाथ्रा, संबिधाननि बाथ्रा, देश सालायनायनि बाथ्रा बियो। बे हिसाबै उपाय गैया। नों गाज्रिबाबो मोजांबाबो लासै लासै बेयाव थानानै मानसिफ्रा खामानि मावनांगोन। नों भट होनांगोन। बे भट होनायाबो राजनिति। नों फोथाराव थांनानै लेक्सार होआखै जानो हागौ, सानफ्रोमबो नोङो खामानि मावाखै जानो हागौ राजनितियाव थाफानानै। नोंथ' भट होनो थांथारो। भारतीय नागरिक हिसाबै भट होनायनि अधिकारा जोंहा साफ्रोमबो बिब' बिनानाव बिदा फंबायफ्रा दं हिसाबै नों भट होनो थाङो भट सेन्टाराव। होनायाबो मोनसे राजनिति। बे राजनितिनि फोथारनिफ्राय रावबो खारनानै गवा। बेवहाय नों बयबो सिद्दायै नङाबा खेंसालियायै, सोरबाया सानफ्रोमबो, सोरबाया एखम्बा एखम्बा, बेबायदि नोङो राजनितिनि खामानियाव जों बयबो लोब्बा जाफानानै दङ।
गलाय गुजाय गाज्रि गेसाव गोफोन गन्दगलिया होननानै मिथिसेयावबो जों राजनितिखौ खालामनो गोनां जायो। दा बेखायनो आङो मा होनदों जे बे गामियाव सुगै सान्थियै रायजो जानाय गोरोबनानै खौसेयै रायजो जानाय आइ आफाफोरनि गेजेराव राजनितिनि बिस मन्त्रखौ लाबोनानै आं दावराव दावसि गुलाय गुजाय गावजों गाव नायनो हायै एना एनि बे थासारिखौ लाबोनो गोसो गैया। बे खारनावनो आं बे जायगायावहाय राजनितिखौ खालामा होननानै सिगाङावबो बुंदों, आं दिनैबो बुंगोन आरोखि, आरो आं उनावबो बुंगोन। दा बेवहाय खिन्थु सोरबाया आं जेराव दं बेवहायनो गोसो जानानै जों नोंजोंनो थाफानानै खामानि मावनोसै होननानै फैयोबा आं बेखौबो खिन्थु नागारनाय नङा, बेखौ बोजबनानै लागोन। खिन्थु जर जुलुम भाबै सोरखौबा बायख्राब लाहो लोंहो माबा माबि होनानै जर जुलुम आंजों लाबोनाय बे राजनितिखौ मुगैथाव गान्दा राजनितिखौ आं खालामनाय नङा। सोरनिबा न'आव हाबनानै बुरखायनाय बेखौ आं खालामनाय नङा। गोसो जानानै बे हारसिङै फैनानै आंखौ बोजबनानै लानानै आंजोंनो खामानि मावफानो होननानै सिगांबोयोबा आं बेखौ खालामगोन, नाजावगोन। आरो बेखौनो दिनै आं खालामदों। दिनै नोंथांमोना लिंहरदों, आं नंखायनो फैदों। बेयाव जाय बिथांमोनहा गोसो जानानै गावनि गोसो बायदि हाबनो नागिरदों, गामिनि जोंनि मावथिफोरजों सोरजों रायज्लायनानै सोरजों गोरोबनानै मा बुजिनानै हाबनो नागिरदों, हाबनो फैनाय मानसिफोरखौ आंजों हाबनाङा, आंजों थानाङा, आंजों फैनाङा, आं जेराव दं बेहाय खामानि मावनाङा, आं बेखौबो खिन्थु बुंनानै अपमान खालामनायाव गैया। जयै जिहेतु जों थानानै खामानि मावनो आंहाबो गोसो दं। खनसेयैनो ज' जाजोबनानै खामानि मावनो हायोबाथ' मोजां। बाथ्रा फंसेयै बुंनो थाङोबा बे गामि दरसे एक गामि एक दल एक नीतिजों जों थांनो हायोबाथ' मोजांमोन। खिन्थु राजनितियावथ' बे सम्भब नङा। राजनितियावथ' ज'जोब होननाय जिनिस गैया। बे जोंनि देशनि सिस्टेमनि बाथ्रा, गणतन्त्रनि देशनि जोंनि भारतनि मोनसे संबिधाननि नियम। गुबुन गुबुन दल खालामनो हायो, देरहा जेन बेजों खोथा गैया। जायखौ मोजां मोनदों, जेराव मोजां मोनदों बेयाव थानानै खामानि मावनो हायो। बे हिसाबै दिनै हाजार आं होना मानो, सोरबाया होना मानो, जों मोनसे दलाव ज' थानानै खामानि मावनांगौ। बे माब्लाबाबो जानाय नङा, जाया। डेम'क्रेटिक कालचार होननानै बेखौ जों जेराव बुङो। पलिटिक्स, इन्डियान पलिटिक्सआव डेम'क्रेटिक पलिटिकेल जे माने मोनसे कालचार, बे जाहैबाय गुबुन गुबुन दलाव थानानै खामानि मावनो हानायनि मोनसे राजनितियारि हारिमु। आरो बे हिसाबै बेवहाय थागोन, मोननैबो थागोन, मोनथामबो थागोन, मोनब्रैबो थागोन। रावबो फैजोबाबो जानो हागौ। फैयोबाथ' मोजां, फैजोबनो हायोबाथ' मोजां, बयनिबो मोजां जागोन, आंनिबो मोजां जागोन, गामिनिबो मोजां जागोन, आइ आफा रायजो राजाफोरनिबो खामानि मावनो मोजां जागोन आरोखि। दा बेफोर खोथाखौ दिनैहाय खायसेया सिन्था खालामनो हाबाय, बुजिबाय, खायसेया माने जानाय नंलालै थांसै, उनावबा मा जागोन मा बेरगोन, सरकाराबा माब्ला फैफिनगोन। दिनै UPPL जों दंमोन, सोरबाया जों BJP दंमोन। राजीव बांगाला हनै माने मैया दाख्लै BJP खालामबाय, रिजार्भेसन होनानै दा गावहा इन्डिपेन्डेन्ट गेलेहैबाय। BJPनि जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाफ्रा माने बिब' बिनाफ्रा आलाय आथानि जाबाय। दिनै गार्जेन गैला, अभिभाबक गैला, सोरजों थांनो सोरजों फैनो, सोरखौ मानिनानै सोलिनो, बेबायदि अबस्था जादोंना जायाखै दालाय BJP खालामग्रा मानसिफोरनि अबस्थाया? बेल'थ' जाबाय नङा होमबा? इन्जिनानो गैलाबा, खर'आनो जबायबा माजों आवगायनो नोंलाय? आथिं गैला, आखाइ गैला, माजों मा मावनो हाबाव नोंलाय? जेबो गैला। लामा ससेयाव गोदाव सोराव आलाय आथानि जानाय बायदि जाबाय। जेन'बा बाथ्राखौ बुंनो थाङोबा बिदि खोनायोना खोनाया? खोनायो नङा होमबा? खारन बे जायगायाव BJPनि नेताया जोंहा राजीव बांगालानोमोन। दा राजीव बांगालानो जुदि BJPआव गैलाबा बै लान्जाय फान्जायाव थानाय लान्जु फान्जुफ्रा मा खालामबावनो? बेफोर खोथा फैना फैया? फैयो नङा होमबा? दा होमबा बिसोरो दिनैहाय शुद्ध लामाया बबे, गेबें लामाया बबे, जेराव थानानै खामानि मावोबा देश, समाज, न'खर, गावनि गासैबोनि माबा मोनसे सिन्था खालामनायनि मोजां खरागखौ मोनगोन, मोजां आसनखौ मोनगोन, आरो खामानि मावनायनि खाबुबो फैगोन। बेखौ नागिरना आवगायनांगोन ना आवगायनाङा? आरो बे गैला होननानै दिनै राजीव बांगाला होननानै गैला होननानै लामानि आगान सुरनाय लामाया जुदि गोथै हाखरथिं थांनाय जायोबा, बेखौनो जुदि नों सायख'नानै लायोबा आरो जोबस्रांहैबावगोन, बे जोबस्रांहैबावगोन। दा बेखायनो दिनै जेसेबां बनरगाव ब्लकनि सिङाव BJPनि मावथिफोर दं, बिथांमोनहा जाल्दाब जुल्दाब गारनानै बर'नि राजनितियाव फैनांगौ। बर'नि राजनिति माने मोननै, आंथ' आगोलनिफ्राय बुंबाय थादों, बर' जाथिया मोननैल' राजनिति खालाम। मोनसेया जाबाय BPF,
आरो मोनसेया जाबाय इउपिपिएल बिपिएफखौ जुदि नों सुखुवाखैबा इउपिपिएलआव थां इउपिपिएलखौ नों सुखुवाखैबा गाज्रि मोनोबा बिपिएफआव फै नो कंग्रेस नो बिजेपि नो सिपिएम नो सिपिआइ कुनु दस्रा दलाव थांनो नाङा हारियारि राजनितिखौ गारनानै गुबुन हारिनि राजनितियाव जों थांनो नाङा दा बे हिसाबै दिनै जायफोर बिथांमोनहा बिबार खालामदोंमोन बिपिएफआव फैफिनदों आरो बिपिएफनिनो मानसियानो बिजेपि खालामहैखादों माने बारा